खुलुमबाय आं दिनै मोनसे आबुं हाबानि मोनसे भिडिअ लाना फैदों फाइनाली गेटआव आङो मोनफैनो हाबाय दायो हाबजेनलांनोसै नैबे दरखंनि बावनाय दायो हाबबाय आङो बिनिफ्राय नोंथांमोननो माबायदि हाबा दाननाय जायो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो नाजागोन गोरोन्थि जायोब्ला आं नोंथांमोननि गेजेराव निमाहा बिबाय नैबेनो जादों खैनानि बिमा दायो नैबे आर'जसालि तिरपालखौ बबाय जोंहा दौरि आफामोनाबो दो बावनाय थिनाय मावफुंजोब्बाय बेनो जादों हाबानि मन्दप नोंथांमोना नायनानै लागोन थालिर दुनाखंनि बनायदों गामि आफादा थ' फारि फारि नोंथांमोना नुलांबाय थागोन साग्लिजार गामिनि मुस्रि खनेस्वर बर'नि न'खराव जोङो जा थांखियाव फैदों बे थांखिया जोंहा गोजोनै जाफुंलांगोन आं बेखौ आसा फारिनानै दिनैनि जों दर खेवजेननाय बा हाबजेननायाव आं नैबे 2 नं साग्लिसारनि खनेस्वर बर'नि न'खरनि लांगोनायाव गेट मोखाङाव नैबेखौ रायजोनो मान बावनानै हाबजेनो होननानै जों आसा खालामदों बेनिखायनो मानखौ आजावनो थाखाय आङो बिथांमोनखौ खावलायनाय जाबाय corona जाबायलै नि Pasti saya no, kan apa pun. Pada ni lah. Cuma berke. Cina, kita dapat ni, kita terus. बैराथिफोरखौ सासे लाखिखानांगोनलै Ay, jadi kesilaki kenang. Nah, walau fudu he hola mar, walau dah hodong rean balik. Ini pakai dia kibai tak ada. Aku buat mana? Kurdib dah. Sini, apa? Baik siap mana nangis? Oh siap nangis. Nangis deh nangis. Baik siap mana? Bố mà hay cả bác mày đi cắm đó Musuh di sini deh. Dah, hari go. Yang cakap nu gak dah belas ya. Mana gue patih lama nih. Dia malu kan itu di patih. Padi ni, kino. Padi ni mungkin nak nasi apa sih? Padi ni. Kita beri saja. Cuma kemana sih? Mada langgan ba khina ke?
मादोबा लांगोन थाबायना लांगोन एरोप्लेन एरोप्लेन ना बाखौ एरोप्लेन गारि बेसेबां थाव जादों फैनायाव 2 लिटार जाबाय 2 लिटार खैना गारारिफोरखौ आधा लांनांगोन मानो होनबा खम थांबायना 2 लिटारल'सो थांदोबा खम जाबायना जोंथ' इसेबां गोबाव नेबाय लामायाव दा ने आलारि बाथियानो ने खनसे थाव जोबखांलायबावबायसो खनसे होबावनांबाय दे जेबो नङा बारा एसां गोबाव खामा जोंबो मा होनना बुङो लेट फायनो एसे होदो आरोना बर'दो बर'लाय माथो आरोना Amune mulai. Ham, Om, Ring, Kling. Bisa sabun juga nih. Om, Ring, Kling, Hut, Se. Om, Ring, Kling, Hut, Se. Siapa? Nuasai. Anan, Berai, Bathou, Da, Ang, Naku, Ma, होननानै दिन्थि होबावगोन आं मुङावसो फरायना मैनारि बर'नि बिफा नाथाय बे फिसाजोनि जोनोमगिरिया नों आफायासो हे इसोर नोंनि अननायजों आंनि गोरोन्थिफोरखौ निमाहा होना दिनैनि बे गोथार जुलिया आलो गोजोनै जोबलाङो आरो आंनि फिसाजो मैनारि बर'नि इयुन संसारा अराय सुखु गोजोन जाहैयो बिनिनो नों बोराय बाथौआ बोर हरदो दहाय समाजारि आनान गसाय Kosong nombor.
आखाया नोंनि आखाइ नोंसिनिखौ नोंसि गोजौ फिसा आं बुंदे नोङो नैबिसो आलदा ना बिनिया जायाखै बिसिङाव दं आइ बिसिङाव बुंदे नै आफा बोराय बाथौ गोसोजों सुंग्रि हरो नोंखौ आं दिनै फेब्रुवारि दाननि 2000 फेब्रुवारि दाननि 28 आरो 2024 मायथाइनि बुधबार साननि सानजौफु समाव टंला बियाब बाथौ गौथुमनि सिङाव थानाय 1 नं सिनिपारा गामिनि रुंसारि गाबख' बर'नि फिसाज्ला महन्त बर'नो नों आफानिनो सोरजिनाय बार हा दै सान अख्रां मिथिंगानि जिब जिबि आरो रायजो बे हाबासालियाव जुथुमनाय रायजो राजा आइ आफा बिब' बिनानावमोनखौ साखि खालामनानै बे मुलुगाव आलो गोजोनै अनलायना रायजो जानो थाखाय आंनि फिसाजो फरायना मैनारि बर'खौ गोसो खुसियै आखाइ हमना गथायना होनाय जाबाय। दिनैनिफ्राय आंनि फिसाजो मैनारि बर'आ बिनिसै नों इसोर बोराइ बाथौनि बोर मोनना सानैबो संसाराव थांना रुजु-रुमै रायजो मोनजाथों। बिसोरनि फोरेला गियान सोलो सैथो धोरोमगिरि जानो हाथों बेखौनो आङो बोर सारस्रिनाय जाबाय। दहाय बोराइ बाथौ सानैबो समान जोंनि मोनसे आखिरि गोलाव बे आइदि आसिनाथ' खुनाखौ
से अदे नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौ जों दिनैनि बे गोथार सानाव नोंनि गोसो गोरबोजों सुंग्रि हरदों नों आफानिनो थिननाय आसारबानि थामथि आसार जरजुलि जानानै मुलुगाव मोखां नायनानै फोरेल लाखिनो थाखाय नोंनिनो गोथार धोरोम बिजाबनि सायाव आखाइ होनानै हाबासालियाव नुजाथिनाय गासैबो रायजो राजाफोरखौ साखि खालामनानै अख्राङाव थानाय हाथरखि हालाफोरखौ साखि दोननानै दिनै जों अराय थैस' हांसोनि जुलि जानो आखाइ हमलायबाय बोर सास्रि हरदो आफा दिनै जोंनि गोथार जरजुलि जानाय समाव दहाय नुवाथारि बोराइ अदे नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौ आं दिनै बार हा दै सान अख्रां आरो बे हाबासालियाव दिहुननाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोनखौ साखि खालामनानै मुलुगाव गावनि फोरेल लाखिनो थाखाय नै नं साबुलिजार गामिनि मुस्रि गेवलां गणेश्वर बर'नि फिसाजो आरो अनिमा बर'नि फिसाजो फरायना मैनारि बर'खौ आंनि जिउनि लोगो खालामनो थाखाय आं गोरबोआव जुना लाना बिनि आखायाव हमबाय दिनैनिफ्राय बियो आंनि बिसि जाबाय आं बिनि फिसाय जाबाय बिनि जानाय लोंनाय गाननाय जोमनाय बिबानखौ खर'आव रुजुना लाना दिनैनिफ्राय बिनि दुखु दाहानि बाहागि जाना बिनि निदान खुंनो सैथो थाम सैथो समाय खिरा लाबाय दहाय आनान गसाइ बोराइ अदे सोरजिगिरि आनान गसाइ बोराइ बाथौ नोंनो मुलुगनि बिमा बिफा आंबो दिनै संसार जानो थाखाय टंला बियाब बाथौ गौथुमनि सिङाव थानाय से नं सिनिपारा गामिनि रुंसारि गाबख' बर'नि आरो मुस्रिमा खौलि बर'नि फिसाज्ला सिबिनां महन्त बर'खौ गोसोआव जुना लाना नों आफानिनो सोरजिनाय बार हा दै सान अख्रां मुलुगनि जिब जिबि आरो बे हाबासालियाव थानाय रायजो राजा आइ
आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोनखौ साखि खालामनानै आंनि जिउ मोदोम बिथांनो गथायना होना दिनैनिफ्राय आं बिथांनि बिसि जाबाय दिनैनिफ्राय आं बिथांखौ फिसाय होनना गोथार गोसोजों आजावना लाबाय दिनैनिफ्राय बिथांनि सुखुआव दुखु खैफोद आफोदाव थैस' नांस' निदान खुंगोन जिउ थासान्दि बिथांखौ नागारनानै मुवा दायसेनि दायसे जाखुमाया लोंखुमाया रायखुमाया बिथांखौ नागारा होनना सैथो आं सैथो समाय खिरा लाबाय दहाय आनान गसाय सोरजिगिरि बोराय बाथौ नोंनो मुलुगनि बिमा बिफा नोंनो महर गैयै जानानै मुलुगनि जेरावबो साग्लोबनानै दं नों जोंनि गोसोनि साननाय मिथिग्रा नों जोंनो नोंनि गोथार गोसोनि गोथार बाथ्रा गोथार गोहो बोलोनि गोथार बोर सास्रि हरदो नों आफानि खाथियाव जों बेखौ बोर बिना आरज अगेन अनागारि मानसि मा होनानै बावगो मा होनानै हांख्रायगो जों मिथिरोङा बावरोङा अनसायरोङा नोंनि गियानजों जोंनि गोरोन्थिखौ निमाहा होदो नोंनिनो सोरजिनाय दायनिसो बिबारखौ आखायाव लानानै आन्थु खेरायना आरज गाबहरदो ओ आफा गोसो खुसियै बेखौनो नाजावदो हे अबं गसाय बे आफादसालियाव थानाय रायजो राजामोन दायनिगिरि जों निमाहानि गिरि नोंथांमोन दिनैनिफ्राय जों थैस' थांस' खौसे जाबाय नोंथांमोनहा जोंनि जरजुलि जानायाव बयबो साखि थादो जोंनि गोसोनि साननायखौ जाफुंहोनो बोर हरदो दहाय बोराय ओम ह्रीं क्लीं से ओम ह्रीं क्लीं से ओम ह्रीं क्लीं बोदे नुवाथारि आनान गसाय बोराय बाथौ आं दिनै हा दै बार सान अख्रां आरो बेवहाय नुजाफैनाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोनखौ साखि खालामनानै आंनि मुलुगाव दैदेननायाव बायदि मैया खैदां खैफोदनिफ्राय अनसुंथाइ मोननो थाखाय मथाकुसि गामिनि मुस्रि लक्ष्मी बर'नि फिसाज्ला मुस्रि पवन बर'जों दिनैनि गोथार जुलिनि सानाव थैस' थांस'नि खानो दिनैनि गोथार सानाव नों आफानि खाथियाव दहाय लाहरबाय दिनैनिफ्राय थैस' थांस' थांना थाजासिम आंनि खैदां खैफोद समाव बिथाङा
आरो बिथांनि खैदां खैफोद समाव आं राहानिगिरि जानानै थासिगोन जोंनि बिनिथाय खानाया अराय थांना थाजासिम जोंना थायो नों आफानि सेराव गोथार गोरबोजों गोसोजों बोर दहाय ham o vi si se o vi ode notari na gosai berai ang dini ha दै बार सान अख्रां आरो बेवहाय नुजाफैनाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोनखौ साखि खालामनानै बिथांनि जर जुलि जानाय समाव मुलुगाव संसार दैदेननायाव बायदि खैदां खैफोदनिफ्राय अनसुंथाइ मोननो थाखाय सेनं सिनिपारा गामिनि रुंसारि गाबखौ बर'नि फिसाज्ला मुस्रि महन्त बर'जों थैस' थांसुनि बिमिथाय खालामनो दिनैनि गोथार सानाव नों आफानि खाथियाव दहाय लाहरबाय दिनैनिफ्राय थैस' थांसुनि थांना हाजासिम आंनि खैदां खैफोद समाव बिथाङा आरो बिथांनि खैदां खैफोद समाव आं राहानिगिरि जानानै थासिगोन जोंनि बिनिफ्राय खानाया अराय थांना थाजासिम जोंना थायो नों आफानि सेराव गोथार गोसोजों बोर बिहरबाय दहाय आफा बोराइ bathou kosong goजौ थिखांनो नामाय दासो जय बिमिथाय खानायनो जय बिमिथाय खानायनो जय बिमिथाय खानायनो जय आफा इसोर बोराइ बाथौ दायो गोथार जुलियाव जय होनो रोंलिया मानसिफ्रा gale lagao yes smell good जादोंब्ला जोंखौ निमाहा होदो दिनैनि गोथार खालाराव नों बोराइ बाथौनि सेराव समाय लायोदि जों सानैजों थैस' थांस'नि बिमिथाय जाबाय दिनैनिफ्राय जों दुखु आफोदनि समाव सासेया गुबुन सासेनि अराय हेफाजाब राहानिगिरि जासिगोन दहाय नुवाथाय दै सारनांगौब्ला दै गोबां मोनलायनाय बेसे खानांगौ
आं मिथिगौब्रा बिहावा नोंनिया नैबे बाय गोलाव खालामनो हागौ बिथिं बाय गोलाव खालामनो बेनिखायनो आर'नाइफोरखौ गोलाव गोलाव लानांगौ हाबाय गोलाव गोलाव दाना होनो खेवना ini खाना हो खेवना ini जिउ थासान्दै माने दुखु सुखु सहायनानैब्लाबो रायजो खुंना जालांनांगोन बे बाथ्राखौ नोंसोर गावनो बुजिखानांसिगोन मानोना होनब्ला दिनै नोंसोरखौ जोङो बोसोनगिरि एबा आसारि फोसावगिरि बायदि नोंसोरखौ फोरोंनो गोनां जोंहा बारा बुंनांगौ गैया होननानै आं सानो मानोना होनबा दिनै मबाइलनि जुग इन्टारनेट गासै खामानि दामानिखौ इन्टारनेटनि गेजेरजोंनो नुजोबनाय जाबाय संनाय खावनाय दानाय लुनाय मावनाय दांनाय बायदि गायनाय फुनायफोरखौ गासै इन्टारनेटनि गेजेरजों नुजोबनाय जाबाय दा बेखाय बारा खुगादों होननानै फोरोंनो जाय नहक थेवबो दिनै मा होनना बुंदों मथा मथि गोलाव लाबाय थाला नोंथांमोननि जुलि जानाया एबा जानो गोनां रादाय खानायजों लाबजों दिनै मथा मथि बोसोरथामनि खाथियाव आगान होनबाबो गोरोन्थि जानो फैयो नङा होमबा बोसोरनैयाबो फाल्ला बारलांखादों दा बेखाय नोंथांमोना जि सानदोंमोन बे साननायफोरखौ न'खरनि गासै बिदा फंबाय बिमा बिफा आरो न'खरनि बाय बाहागि
गोदनायाव बे बान्दाखौ थिखांना बे माना जाबाय मा मिथिगौ ना बेयो रायजोनि बेयाव 25 थाखा फैसा दङ रायजोनि ओमफ्राय बे गय फाथै मानखौ जेनेबा गोथारैनो होनाय जायो जेनेबा जोंनि बे मुख्रा मारिनाय समाव जे निरिक बसनाय समाव निरिक बसनाय समाव जेनेबा बे मेन साखि जानायनि थाबाय बुजिबायना रायजोनि जानानै मेन साखि जानायनि थाबाय आरो बे 25 थाखा फैसाखौ जोंनि रायजोनि जागोन बेयो गोथार मैखुनाव दङ नोंथांमोना नायदों नायाखै मिथिया मिथिदों ना नेमा माने बेलेग जायो बेलेगबाबो माने खोब सर्ट काटिंयै बुंबाय दं आं बे रायजोनि आरो बेखौ मेनलि माने रायजोनि माने साखि हिसाबै थाबाय लोगोसे नोंथांमोना बै जावाइनि सोरबा सासेया माबा मोनसे नङा माबा मोनसे दायित्व दंथारो नङा होमबा बिबान लानानै फैदों बे बिबानगिरिया दिनै बे बाथ्राखौ खोनासंलांनांगोन आरो ना नंगौना 12 लाम्फा हिसाबै जायखौ बुङो 12 लाम्फायानो बे हौवा गोदान आरो हिन्जाव गोदाननि दिनैनि हाबा होनाय मेन साखिया जाबाय 12 लाम्फानि जायो 12 लाम्फा मा गैयालै नोंखौ दहायनो बुंदोंमोन आं लामायाव थांनो होननानै थाङाखै बियो saya misalnya nggak beda mbak बेखौ Amai, Indra macam mana? Zaman ni. Guna bun sini hena. Biasa ni ada mana? Kena mana? Siapa tu pernah kepadang na? Ini kau ni sana na? Kali sari kata yang mana ini kusa nanggung mana? Kaya kusa nanggung mana? Yang dia kaya ni jangan tak bayar. Mereka sabar. Enak sampai. Jabai. Dah, nung di pagi tu tu lawan tanam mana nua? Jauh am pikiran nak. Ini dah dengan mah. Belum lagi. Yang belum. dia list ya Jabai. pasal Ini bathar ni mute jangan na, nombah. दा बेखौनो मा होनना बुंदों गादोन मारिनाय ना फुल मारनाय फालिखौ हाजाव नों बे फैसा होगोन बेयाव नों ओरै फालिखौ हाजाव फुवारनानै फुवारना हाजाव फुवारना होनो गादोन मारिनाय होनना बुङो खामानिखौनो हाबा होनायनि सिगां एबा सिगां फोजोबनो नांगौ एक्चुअली जों सिगां फोजोबनो हायासै नङा होमबा गावदोन मारिनाया जाबाय आरो बेखौनो गायालि फायालि मारिनाय माने होननानै बुंनाय जायो आरो ना बे दायखौ मारिनो थाखाय नै गोथार मैखुन लिरनाय दङ जुदि नोंसोर नायाखैबा बाथौसालिनि खोला सोनाब थावनि दैजों लिरस्रांनानै रायजोनि दौरिनि मुङाव लाइजौ गांसे बनांगौ ओमफ्राय गय फाथै होनांगौ गय थाइबा फाथै मिथिबाय ओमफ्राय लाइजौनि सायावनो बिदिनो गय थाइबा फाथै गांबाना होनाय दंखायो आरो बेखौ रायजोनो होनो गोनांनाया मा होनना बुंदों 25-50 फैसा जायो आरोना रांखौ होफानांगौ होफानांगौ बिनि एसे साहा थावनिखौ माने लिरस्रांनानै जेनेबा नङा होमबा लिरस्रांनानै इसोरनि मुङाव गोथार लाइजौ बनानै बिनि सायाव गय जरा फाथै जरा एबा गय थाइबा फाथै गांबा होनानै आलारि बाथि फोजोंना बिनि एसे साहा थावनियाव लिरस्रांनानै जेनेबा हिन्जाव गोदान बिगुमानि मुङाव लाइजौ गांसे बनानै बिनि सायाव गय थाइबा फाथै गांबा होनांगौ बिनि उनाव खैना
बिगुमाखौ लाइजौनि सानजाहा फज'नानै खामफ्लाय होना फज'नांगौ होमब्ला हौवा गोदाना लाइजौ सायाव रांखावरि एबा गय रां गरबा लोगोसे रायजोनि दौरिनोबो खोलाहा थावनियाव लाइजौनि सानजा माने फारसे जिरायहोनांगौ बे नङा खोलाहा जादों दा नंगौना बेखायनो बुंदों मा होनो बे समावनो बार'लाम्फाया बा हौवा गोदाननि खाथियाव लाबोना रायजोनि दौरिखौ खुलुमग्रोना मान खालामनांगौ होमब्ला दौरिया बोर होनांगौ बिनि जुलिया मोजाङै मोजां जाफुंनायनि बोर सारस्रिनांगौ बे समाव रायजोनि होनो गोनां जि रांखौ होनानै फोजोबना लानांगौ बेखौनो गायालि फायालि मारिनाय बुङो एबा बिनि उनाव मा होनना बुङो बिहाव जागोन बिखुनजोखौ खुलुमनानै जेनेबा हयथ' सानैबो खदाय थायाबो जानो हागौथ' बेखौ बुंदों आरोना मान खालामनांगौ आरो बिबानखौ गथायनांगौ अब्ला बिहाव बिजामादैखौ गावनि रायजोखौ मान खालामनानै गय जरा फाथै जरा जाहोनायनि आरो बिहाव बिजामादैनि गेजेराव गोथौ फोथायलायनायनि आरो हाबानि गोथौ गुमुर रहस्यफोरखौ संदांना थाना माने माखासे बोर सारस्रिनायनि उनावनो गोदान गावनि गोथार फालिखौ माने आखाइ फारनैजों आजावनांगौ बुजिदोंना बुजिबाय दा बेखायनो बै फालियाव दा बै फालिखौनो बुंदों ना नै बेयावनो बुंनाय दोङो सेथियावनो बिहावनि आरो बिहावा फिसाजो हिन्जाव आरो बिजामादैनि मोखां नायनायजों लोगोसे गावनि फिसा हिन्जाव आरो बिजामादैनि गेजेराव मोखां नायज्लायनानै आलो गोजोनै न'खर खुंनायनि रायजो मोनजानायनि थाखाय बिजामादैनि आजावनाय फालियाव 1 रांनि रांखावरिखौ गरसेखौ होनांगौ दा थार मोनदोंलै बे नंगौना दा नैथियाव जाबाय मा मिथिगौना नैथियाव जाबाय दिनैनिफ्राय खुरमा गैयियाव खुरमा गोदान जालायबाय आलासि उलासि थांलाय फैलायनि थाखाय एबा लामा आगान संहैनायनि थाखाय आजावनाय फालियाव बिजामादैनि फालियाव आरोबाव 1 रांनि मिनिनाय नङा दा थामथियाव जाबाय मा मिथिगौना बेखौनो थैनाय थांनायनि खौरां मोनफिननो आजावनाय बै बिजामादैनि फालियाव बिहावा 1 रांखौ होनांगौ बे रांखौनो मा होनना बुङो हार थाखा एबा हार खदायनाय थाखा बुंनाय जायो बुजिदोंना आरो गुबुन फारसेथिं बेखौ मा होनना बुंदों गोथै खला गोथां खला एबा मरा खला जिया खला होननानै बुंनाय जाबाय बै थामथि रांखौ जाबाय होबायना बेनिफ्राय ब्रैथियाव बुंदों बार'लाम्फायानो बे सानैनि सेंग्रा सिख्लानि जर जुलि जानायनि गुबै साखि जानानै थागोन बिनि थाखाय बिजामादैनि आजावनाय फालियाव बिहावा बै आरोबाव 4 रांखौ होनांगौ आखाइ फारनैजों होनांगौ बेनिफ्राय नैबे 5थियाव मा बुंदों मिथिगौना बिहाव बिजामादैनि गेजेराव लोगोसे न'खर गंनैनि थैजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि सिगांनि गुबुन सोमोन्दोखौ जर जुलिनि उनाव मा होनो सोलायनायनि थाखाय बिहाव बिजामादैनि आजावनाय फालियाव आरोबाव 1 रांनि बेखौनो सोमोन्दो फिरायनाय एबा मा होनो निरिख फसनाय होननानै बुंनाय जायो
बुजिबायना खार खालामबाय बनायनाय नङा दा दा नोङो बेखौ बोनना लादो बेयो जों बनायनाय नङा दा बेयो गोथार मैखुनजों बनायनाय दा बेखायनो दा बे फालिनि मानखौ बे गरबा राङा एकदम माने मा होनो गोदोनि दिनाव बे गरबा राङानो बिराद गिदिर मकदमायाव माने माबा जायोमोन थारमाने ना बे रांखौ नों लांनांगोन थारमाने बेखौ 12 लाख थांदो बेखौ राननानै दा बेनो खुलुमनाया खेबसे खुलुमनानै ओमफ्राय आदाया थांना फैबाव 300 थाखा होबानो जाबाय बेरायखौ खुलुमबाय ना माने दावा गोदोनि मानसिफोरा नैखौसो निरिग बसनाय होननानै बुङो एक्सुवेलि बे निरिग बसनाय बे बिमायनि बिबान बिमायनि मान itu pun nggak sih. Siapa yuk? Siapa gila dia pun nggak siapa dia? Siapa dia yuk? Siapa dia? Berani ikut sekarang itu. Itu mau kau mau Jangan sebalik jemi kaina. Asal ada yang besar ya na. Jemi dia masih ke. Cuma. Ketemu selalu alisun begitu. Gauri sarinya di balik ibu. Anu hulang Apa ni? Aku sudah dalam sudah. Ini dah. 준비. 아, 승리 나가. 비자. Wah, siapa tahu nak botol apa yang mahal? Money tag na. Agak.
Coba. Bagaimana menang? Enggak. Jangan deh, jangan deh. Deh, moजाङै रायजो जाबानो जाबाय दे. Jangan deh. Kasih abu muka, kasih baju kulum nanti, kulum le, sawah sah. Man puleh, biar orang bapak usul jo, kurang kecil man tangbai. Ini bisa macam? Dong, pun kan sah. Dulak bay. Tahu kan dia? Sen tahu apa banyak berani. Ay, para si anak siapa? Bukan sebulan gitu, ini para kami siapa ya? Mau ngesang lagi dong, yuk kamu kasih apa? Apa? Di kanan gini. Tuh, siang tahu, mulai, mau nongkrong berapa?